बयनिसिमबो दख'रानि जानानै आं गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नैबे समाव मगलदं गामिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे गामिनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे बेलगुरि गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोन लोगोसे नुजाथिफैनो हानाय फख्रिपार नसुंनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि लोगोसे गामिनि रायजो राजा नोंथांमोन आरो बेंसिमारि गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गामिनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे नैबे समाव नुजाथिफैनो हाबावदों बालाबारि गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गामिनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे नैबे समाव जोङो जोंनि फख्रिपार नसुंनिनो गामि बेंगिरि प्रबिन बसुमतारी आदा बिथांबो दंफैयो लोगोसे जोङो दिनैनि बे बनजार सावनाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोङो फख्रिपार नसुंनिनो फनिधर बर' गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि सनान्त राम बर' बिथांखौ जोङो दिनै जि बनजार सावनाय हाबाफारि बेजों लोगोसे सुंथाबै बिबुंथि लाखिनानै बेखेवना होनो थाखाय आं नैबे समाव गुरै खावलायनाय जाबाय। दिनैनि बे गोजोन मोनाबिलि समाव बनजार सावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय महरिपारा दख'रानि बेन्दों सिङाव थानाय मानगोनां रायजो नोंथांमोन बे समाव आंखौ हरखाबै बनजार सावनाय हाबाफारिखौ बेखेवनो होनायाव आं उसुखुथु जादों। मानो होनोब्ला आंहा बेनि सायाव बांद्राय सानाखैमोन एबा साननायबो सम जायाखै। थेवब्लाबो आं जायखौ मिथिबाय बे मिथिनाय बेलायाव आं दिनै बेखौनो बुंनांगोन। जोंनि जा आसामाव मोनद' जनजातिखौ लानानै मोनद' गुबुन हारिखौ लानानै जनजाति खालामनायनि मोनसे सरकारा मोनसे हाबाफारि लागासिनो दङ। बे हाबाफारिनि हेंथायै दिनैनि बे गोजोन मोनाबिलि समाव जोङो बेखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय दिनै बे गोजोन बनजार सावनाय हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों। बेखायनो दिनैनि बे जा जोंनि बनजार सावनाय हाबाफारि बे हाबाफारिया जाहाथे गोजोनै जाफुंसारो आरो जोंनि बनजार सावनाय हाबाफारिया जाहाथे बै सरकारनि हेंथायै मुं मख'जाहैयो बेनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै आं फोसावनाय जाबाय। मोनद' जनजातिखौ जनजाति खालामनायनि मोनद' गुबुन हारिखौ जनजाति खालामनायनिफ्राय जों बन्द' खालामनांगौ। मोनद' जनजातिखौ मोनद' गुबुन हारिखौ जनजाति खालामनायखौ बन्द' खालाम। सेफ ट्राइबेल सेफ आसाम सेफ आसाम सेफ ट्राइबेल सेफ ट्राइबेल सेफ आसाम सेफ आसाम सेफ ट्राइबेल सिसितुआ लं लेफ सिसितुआ लं लेफ सिसितुआ लं लेफ ट्राइबेल इउनिटी लं लेफ ट्राइबेल इउनिटी लं लेफ मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द' खालाम। मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द' खालाम। मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द' खालाम। सिसितुआ लं लेफ सिसितुआ लं लेफ जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि हाय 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 बीजेपी सरकार हाय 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 आसाम सरकार हाय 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 6 জনগোষ্ঠীকে এসটি দিয়া বন্ধ করো বন্ধ করো 6 জনগোষ্ঠীকে এসটি দিয়া বন্ধ করো বন্ধ করো নো জাস্টিস নো রেস হাই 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 লং লেফট 6 জনগোষ্ঠী জনজাতিকরণ বন্ধ করো বন্ধ করো 6 জনগোষ্ঠী জনজাতিকরণ বন্ধ করো সিসিতুয়া লং লেফট সিসিতুয়া লং লেফট সেফ ট্রাইবেল সেফ আসাম সেফ ট্রাইবেল সেফ আসাম জয় বৰ হাৰিনি জয় বৰ হাৰিনি বন্ধ হাৰিনি এসটিনে কথা বন্ধ খালাম বন্ধ হাৰিনি এসটিনে কথা বন্ধ খালাম সিসিতুয়া লং লেফট জয় বৰ হাৰিনি জয় বৰ হাৰিনি বন্ধ হাৰিনি এসটিনে কথা বন্ধ খালাম বন্ধ হারিনে এসটিনাই কোঠাবিনা বন্ধ খালাম আসাম সরকার হুঁশিয়ার বিজেপি সরকার হাই হাই আসাম সরকার হুঁশিয়ার বিজেপি সরকার হাই হাই সর্বানন্দ
international hi hi Narendra Modi hi hi Jai Borharini Jai Borharini Tribal unity long live CC Tua long live Tribal unity long live CC Tua long live Inqilab Zindabad Jai Borharini Jai Borharini Bondo Harini Sina Khabina Bondo Khalam Bondo Harini Istina Khabina Bondo Khalam Bondo Harini Istina Khabina Bondo Khalam Situa long live Bondo Harini Istina Khabina Bondo Khalam Bondo Harini Istina Khabina Bondo Khalam Situa long live Long live. Budana isti hunna kene kejung konaya. Budana isti hunna kene kejung konaya. Budana isti hunna kene kejung konaya. Assam Sarkar hi. Bharat Sarkar hi. Assam Sarkar hi. Bharat Sarkar hi. Tribal Sangho long live. Tribal Sangho long live. Tribal Sangho long live. Tribal Hari Khuseza. Tribal Hari Khuseza. Tribal Hari Khuseza. CC Tua long live. CC Tua long live. CC Tua long live. Jai Borharini. Jai Borharini. Jai Borharini.